Oi, Samsung Zabina, thank you very much. Like dan Berna, thank you very much. I love Manga Goodbye by John Maidan. Hello, where are you from? Bola from Assam है, Assam India. ओमफ्राय जा ओइ सानसुमा जोंहा लक्ष्मी बाई लक्ष्मी बाईल' नुजादों होनदों आरोना लक्ष्मी बाईल' ओमफ्राय जा आइ लाभ मानखौ अन होनबाय थेंक इउ जहन मेदान इउ लुक गुड बोला आदसा थेंक इउ जी ओमफ्राय सानसुआ मा होनदों बायदिखौ आं लिरो आदसा लिरो ओंथि होनदों आरोना बायदि आरोना ओमफ्राय जोंहा जन मैडम क्या बोला जस्ट कॉल मी क्या बोला रे ओमफ्राय सानसुमाखौ बुजिबायना बे जाबाय सिंग्रा सिख्लाफोरनि सेंग्रा सिख्लाफोरनि सर्ट हा होननानै मिनो आरोना सिख्लाफोरनि सर्ट होननानै मिनिबाय ओमफ्राय जन मैदान ने क्या बोला मिक फर सर्ट मिक फर सर्ट ओमफ्राय आइ लाभा मानखौ हा मिनिदों आरोना रेडि हाय लाभ इउ बोला आदसा रेडी ने क्या बोला वेरी नाइस थैंक यू बाय जॉन मैडन आई रियली लाइक व्हेन यू स्पेक बोला अच्छा ज़्यादा इंग्लिश भी समझ में नहीं आती रे और ज़्यादा डिविड दमन गया पोला गुआपा क्या बोला रे डेविड ने Bibir Amraza RW are very pretty lips bola so, or Prahalad hi good evening bola hi good evening Prahalad Amraza Johan Madam क्या बोला you cannot speak English right बोला अच्छा I don't know English. जब प्रहलाद क्या बोला सब्सक्राइब एंड लाइक योर जस्ट नाउ बोला अच्छा जी थैंक यू जी जहन मैडम क्या बोला योर आईज वाज सो ब्यूटी बोला अच्छा थैंक यू जी जा अनजालिया मान के हेलो बोला अनजालिया हेलो होनबाय जोंहा ओमफ्राय मिसाल वेयर आर यू फ्रॉम बोला फ्रॉम आसाम है मतलब इंडिया आसाम प्रहलाद क्या बोला जा दान बोला मिसाल
I am from India, Tripura, North East India, India बोला. अच्छा आप इंडिया से हो त्रिपुरा. ओमफ्राय जा अनजालिया हा मिनिबाय आरोना. सिन जा हेलो बोला हेलो. बैयावसो. ओमफ्राय जा प्रहलाल. I am from Odisha state. अच्छा it's no India बोला. अच्छा जी. ओमफ्राय जा मिसाल क्या बोला your Facebook name बोला. Facebook name विश्वकवि BTY. ओमफ्राय जा जहन मैदान आर यू मैरिड बोला. हाँ जी मैं मैरिड हूँ. ओमफ्राय गेमिंग हेलो बोला हेलो. गिलेन हाय हाय री बस्किन अंजलि मन जे खाना खा लिया क्या बोला अंजलि बड़ो ने हाजी खाना खा लिया. अच्छा रोजी सुबिना दे हाय हेलो आबो सना दे हाय आगे सना थैंक यू गोजोननाय थाबाय आंनि बिसना फैनायनि थाखाय. और सिननि क्या बोला हाउ आर यू एंड व्हेयर आर यू फ्रॉम बोला. जी मैं ठीक हूँ फ्रॉम आसाम है इंडिया आसाम. ओमफ्राय जा रजिया लाइक दान आब' होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय. ओमफ्राय जा थन्मय हाय बोला हाय. ओमफ्राय जा थन्मय आसाम কি খবৰ ভাল আপোনাৰ কেনেকুৱা খবৰ. ओमफ्राय जा मिसालाय स्पेलिंग बोलो बोला स्पेलिंग बोलो स्पेलिंग. मिसाला क्या बोला मिसाल ने फिर से बोलो यू फेसबुक नेम. अच्छा विश्वकवि BISHWAKABI ओमफ्राय जा थन्मय क्या बोला कहाँ से हो बोला. जी मैं आसाम से हूँ. और रोजिया जा ऑन बो थैंक यू ऑन थानायनि थाखाय. जहन मैदान क्या बोला कैन यू बी माय गर्लफ्रेंड एंड स्वीटी बोला. अच्छा कैन यू बी गर्लफ्रेंड बनना है. ओमफ्राय जा क्रेजी मन के स्लीप बोला. अंजाले मन के क्या सब्जी खाया है बोला. सब्जी अभी खाना नहीं खाया लेकिन सब्जी आज मैंने दाल और आलू खाया था. तन्मय ने क्या बोला कि खबर फाल मोर. और मिसाल क्या बोला तन्मय आसाम हेलो बोला. और तन्मय क्या आसाम क्या बोला मोर खबर फाल बोला. अच्छा ठीक है अपनारो फाल. क्रेजिया मगे स्लीप मी आई एम नोकी. अंजलि मन जाओ रोजे खाना खा लिया क्या बोला. अंजलि बरुआ ऑन थैंक यू. तन्मया जामन का हाय मिसाल सब प्लीज बोला. तन्मय ने मिसाल आपको सब करने के लिए बोला. अंजलि क्या बोला हमको ब्लू दीजिए ना बोला. अंजलि जा एबि नुजाफैनो हादों थेंक इउ लाइक दान होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय. ओमफ्राय जा गिनेन ने क्या बोला लाभ मिल्क कमेंट सेक बोला. अच्छा लाइक मालिक कमेंट सेक बोला. अच्छा कमेंट्स और क्या आ गया क्या चेक करने के लिए बोला. एबि आमान जा बिके मा खबरलै दे खबरा आंना मोजां एबि नोंनियालाय माबोरै. ओमफ्राय जा प्रहलाल ने क्या बोला नमस्कार जय जगन्नाथ नमस्कार जय जगन्नाथ.
और मिसाला ओ बोला रजिया एबि ओंथि मा खबर होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जन मैदाना मा होनखौ वाट्साप बोला वाट्साप ओमफ्राय जोंहा तन्मया मा होनखो मक जयेन करो बोला जयेन करो बोला जॉइन करने के लिए बोला तन्मय ने जहन मैदान ओमफ्राय जोंहा अनजालिया अन थेंक इउ अनजालिया हामि आसरा अनिराम हाय बाजै होनदों हाय अनिराम दिबना सना मा खबर जाख्रि जामान के आसाम में ब्यूटीफुल लेडीज रहती है क्या आप जैसी बोला हाँ जी बहुत लोग है मुझे मेरे से भी ज़्यादा मतलब खूबसूरत है मैं तो खूबसूरत नहीं हूँ लेकिन बहुत खूबसूरत लोग है ए बियाजा अन होनदों थैंक यू अन थानायनि थाखाय मिसाला त्रिपुरा बता है बोला त्रिपुरा बता है त्रिपुरा मतलब सुना है लेकिन त्रिपुरा का जो लैंग्वेज है इसको समझ में नहीं आती अंजलिया जा ऑन होनबाय थैंक यू अंजलिया जा हेलो दे हेलो क्रेजिया मान के आप फ्रीटी हो सच में बोला अच्छा जी ए बिया जा मान के रोजे सना गेजेरावनो दङ नोंहालाय होनदों ओमफ्राय जा रजिया एबि सना आंहाबो मोजां गाज्रियावनो गेजेरावनो दं होनदों जा रजिया मा खालामदों आब' सना होनदों आरोना एसे रायलायनो फैलायबाय आगै ओमफ्राय जा अर्गेन हेलो हेलो बोला आर बर'आ हाय होनदों हाय ओमफ्राय जा थयबा थयबा आरिउमोन जा एबिया मा होनखो रजे सना जिरायना दं आं होनदों ओमफ्राय जा रजिया मा होनखो अ नंगौ नामा आब' सना होनदों ओमफ्राय जा जयन मैदान ने क्या बोला आई लाभ यू सुटि ओमफ्राय जा आनिराम ना क्या बोला दिनै जोबोद समायना नुदों बाजै नोंखौ होनदों जा आरेना मा होनदों हेलो दीदी आप कहाँ से हो बोला जी मैं आसाम से हूँ आर एना मा होनखो जोंहा मेरी तरफ से तुम सब बोला तुम सब जा एबिया रोजे सना होनदों क्रेजिया मोनखो आसाम में आना बटेगा फिर ब्यूटीफुल लेडीज रहती है बोला जा अनिरामा हाय रोजे बाजै होनदों इनशाला जा मा होनदों बाय गुड नाइट बोला अच्छा बाय गुड नाइट आरो एनाव जा मा होनखो बा मालाय सना होनलायदों हा होनदों जा रजिया अके एबि सना होनदों अर्गेन बीके आप कहाँ से हो बोला जी मैं आसाम से हूँ जा किंगा मान के हेलो जी बोला हेलो जी जन मैदाना मान के योर क्यूट व्हेन यू स्माइल स्वीटी बोला ओमफ्राय जा सनजित हाय होनदों ना सनजित हाय क्रिजिया मान के जा आपका स्कूल टाइम में पोस्टा क्या बोला स्कूल टाइम में बॉयफ्रेंड था बोला अच्छा स्कूल टाइम में बॉयफ्रेंड था बोला पूछा ना ओमफ्राय जा आयुषा हाय वेयर आर यू फ्रॉम इंडिया आसाम है मतलब इंडियन का हूँ मैं फ्रॉम एबिया जा मागा रजे होनदों रजिया अनिराम हाय हेलो होनदों जा अर्गेना अच्छा गुड बोला अनिरामा क्या मा खबर रजे सना होनदों ओमफ्राय जा एबिया मानखौ अन एबिया अन सनजितआ मा खालामदों होनदों आरोना मा खालामदों होनदों जेबो खालामाखै आगै
मा खालामदों होनदों आरोना दे ओमफ्राय जा आरे ना मा होनगो दे लोगो खालामदो रे आंखौबो होनदों जोंहा दिबिया मा होनखो नमस्ते नेपाल बोला आच्छा अच्छा ऑर्गेन क्या बोला जन मैदान ने आई लाइक द why you smile so big just थोड़ा मान का हाय हाउ आर यू ब्यूटीफुल बोला मैं ठीक हूँ आप कैसे हो सरस फिनटुआ जा गेम पर बोला रजिया मान का अनिराम खबरा मोजां गाज्रि गेजेरावनो दङ ओमफ्राय नों सोरमोन होनदों आरोना एबिया अन बाय थेंक इउ अर्गेनाइजा डिबि सार कहा बता हो थुपाय ओमफ्राय जा आपुना मा होनगो हाय गुड इभिनिं बोला अनिरामा जा आङो आङो बाजारलिनि रजे सना नों बहानि होनदों आरोना ओमफ्राय जा सन्जिदा मा दावरावथार होनदों थांखो मा दावरावथार होनबाय जा सन्जिदा ओमफ्राय जा एबिया अन होनबाय जा रजा अनिराम ए नंगौ नामा आंहा दाखोन्था फारानिसो होनदों दाखोन्था फारानि जा इलिजा गैया हाय आब' आङो मैया फिल्म नायना मेगन मोदै जादों थैसाम सेकेन्ड नाय आच्छा ओमफ्राय जा अनिरामा मा होनखो मा डिस्ट्रिक्ट रजे सना नों होनदों जोंहा अनिरामा इलिजा आगैया लाइक दानबाय थेंक इउ आगै ओमफ्राय जा रजिया मा होनखो आगै इलिजा होननानै हार हरबाय इलिजाया जा अनिराम जयेन मी बोला जा रतना हाय बाजै गुड इभिनिं दाना गुड इभिनिं रतन बिबों सना अनिरामा जा इलिजा आगै मा खबर होनदों आरोना एबिया जोंहा थाथ'दो दे होनदों आरोना ओमफ्राय जा अर्गेना सेखि इलिजाया जा होनबाय इलिजाया मोजां होनदों रतना जा इलिजा रानि फ्रेन्ड सापर्ट मी बोला जा इलिजा रानिया गैया अर्गेन जयेन मी बोला ओमफ्राय जा एबिया मानके गेजेरावनो गासैखौबो बाय बाय दे होनदों जा इलिजाया आब' ब्लु हो होनदों आरोना nagirin na sila akin. Kumina. Ako blue होनबाय होबाय आगै ओमफ्राय जा रजिया नोंहालाय मा डिस्ट्रिक्ट आंना उदालगुरिनि होनदों आरोना ओमफ्राय जा सन्जिदा नों मा गामिनिलै सना होनदों आरोना ओमफ्राय जा बेलाल हाय होनदों जा रजिया अके दे बाय आब' सना होनदों ओमफ्राय जा रतना हाय रजे होनदों जा निजोम अहानि जालायखो जारौ दिनैसो गुरलाब होनदों अहानि जालायखो आङो आसामनिनो ओमफ्राय जा अनिरामा मा होनखो आंना नों फैखाङाखैमोन होनदाना निजोमा ओमफ्राय जा
अनिरामा आंना बजालि डिस्ट्रिक्ट रजेसना उदालगुरि रौतानि नामा होनदों ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगो रतन हाय दिनैसो नुबाय मा खबर होनदों आरोना ओमफ्राय जोंहा प्रपार्टिया जोंहा हेलो सिस्टार ओडिशा बोला हाय सिस्टार थैंक यू मेरे लिए सुनाने के लिए प्रपार्टी ने क्या बोला जय जगन्नाथ बोला जय जगन्नाथ जा इलिजा मा होनगो आब' रदे आङो साब खालामहैनो बिसोरखौ होनदो दे आगै दे जा प्रपार्टी क्या बोला लाइक डान सिस्टार 14 बोला थैंक यू वेरी मच लाइक करने के लिए रतना मा होनगो निजोम फ्रेंड सपोर्ट मी बोला ओमफ्राय जा रजेया आङो रौतानि नोंहालाय मा गामियाव दा खिन्था भारानिसो आं हा होनदों ओमफ्राय जा प्रपार्टिया मा होनगो जा क्या खाना खाया सिस्टार बोला खाना अभी खाना नहीं खाया ओमफ्राय जा निजोमा मा होनगो मा जायगानि बाजै होनदों आरोना जायगानि मुंखौ सोंबाय नामा आङो बङाइगावनि ओमफ्राय जोंहा रतना मा होनगो निजोम फ्रेन्ड मा जायगानि रा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगो दे सनाफोर सोर गोदान लोगो जादो दे आङो बेग हरफिनगोन सनाफोर होनदो जोंहा रजेया गोदानफ्रा लोगो जानोनो रजेजों बेग हरफिनगोननो ओमफ्राय जोंहा रजेया दे सना जोंहा अनिरामा मा होनगो आङो सिगां उदालगुरियावनो थायोमोन रजे होनदों ओमफ्राय जोंहा निजोमा होनगो आइ एम फ्रम दा केरेला बोला आच्छा आप केरेला से है केरेलानि आरो नोङो ना निजोम थेंक इउ केरेलानिफ्राय आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा नन बिटिसि आया हेलौ होनदों आरोना आया हेलौ ओमफ्राय जोंहा रतना मा होनगो मोजां रजे फ्रेन्ड होनदों जोंहा रजेया नोंगौ नामा अनिराम होनदों आं खोलायदों ओमफ्राय जोंहा अनिरामा मा होनगो उदालगुरि स्टेसनआव होनदों ओमफ्राय जोंहा रजेया अके मोजांनो जानांगौ दे रतन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिजिं नुजाफैनो हादों थेंक इउ आंनि बुसनाव नुजाफैनायनि थाखाय बाजैया जोबोद समायना माथो होनदों आरोना समायना नङालै ओमफ्राय जोंहा रजेया हाय हेलौ नन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा नन बिटिसिया लागाव बोरो हा होनदों आरोना मायाव मारिखो ना माखो ओमफ्राय जोंहा रजेया मा खालामदों नन होनदों आरोना मा खालामदों ओमफ्राय जोंहा रजेया मा खालामदों आच्छा जोंहा मनजिता बसुमतारी हाय होनदों आरोना हाय मनजिता बसुमतारी जोंहा रजेया दे आब' होनदों आरोना दे ओमफ्राय जोंहा नन बिटिसिया मा होनखो रजे नै ओरैनो दं होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मनजिताया मा होनदों मा खालामदों आब' होनदों जेबो खालामाखै आगै नै रायलायदों ओमफ्राय जोंहा नन बिटिसिया मा होनखो नोंहालाय रजे मा खालामदों होनदों आरोना
मनजिता मनजिताया मा होनखो जाखांबाय नामा आब' मोनानि होनदो ओहो जाथ'वाखै आगै मोनानि जाथ'वाखै मोजां नन ब्रिटिशया मा होनखो चाइनिस दं नामा मा होनखो चाइना सिनेसि दं नामा नोंनावबो लावगि होनदों आरोना सोरखौमोनलै आदसा आंखौ होनदों आरोना मा सोंखोलै ओमफ्राय जों जिरिमाया ओमफ्राय जों जिरिमाया बा एक्ट्रिस मालायसो ओरै जाबाय आरोना आदसा ओमफ्राय जा मनजिताया जोंहा ए होनदों आरोना ओमफ्राय जोंहा नन ब्रिटिशया मिनिबाय चाइनिस थांखो चाइनिस दं नामा होननानै सोंखोब्रा चाइनिस दं नामा होननानै सोंखो ओमफ्राय जोंहा जोंहा रनजितआ मा होनदों नों बबेनि बाजै होनदों आरोना बबेनि आदसा आङो मा होनो बङाइगावनि ओमफ्राय जोंहा एम एनआ अन थेंक इउ अन थानायनि थाखाय मोजां जिरिमाया बर' मोजां रोङा बि दाउलेबा होनदों आरोना मोजां रजिया नन आङो ओरैनो दं होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मनजिताया बहानि आब' आङो मिथियाखै आब' नोंखौ बहानि होनदों आरोना मनजिताया आंखौ सोंदों नामा आगै नोङो मनजिता मा होनो आङो मा होनो बङाइगावनि जा रजाया मा होनगौ अनिराम नोंगौ नामा हा मिनिदों ओमफ्राय जोंहा जिरिमाया जा खुसि मालाय होनदों आरोना खुसि थानांगौब्रा मा होनो जिरिमिया लाइफआव दुखु थाबाबो ओमफ्राय जा प्रकाशआ हेलौ किउट सिस्टार वेयर आर इउ फ्रम एमेजिं स' किउट अके गला प्रकाशआ हेलौ ब्रादार वेयर आर इउ फ्रम आसाम है थेंक यू मेरी लिस्ट्रीम आने के लिए प्रकाश ओमफ्राय जा अनिरामा मानखो बाजै नोंना बिनानावा बहा दं होनदों आरोना आदसा बिनानावा बहा दं बिनानाव गैयालै बिब'सो दङ बिब'सो एम एना मा होनखो जा अन होनदों आरोना थेंक इउ अन थानायनि थाखाय अन रगलि गोलैया थेंक इउ भेरि माच अना जा नना मा होनखो नन बिटिया ओंखाम संबाय नामा रजे होनदों आरोना ओमफ्राय जा जेरिमियाया हाथायानो लोमा होनदों आरोना ओमफ्राय जा मेरे सनम हाय मेरे सनम थेंक यू मेरे बिस्मानि के लिए रजिया जा मांगा आयु जोंहा गिख फैदों जेरिमियाया होनदों आरोना जेरिमियाया गिख'सो नामा मेरे सनमा हेलौ होनदों हेलौ ओमफ्राय जा मनजिताया मा होनगो आंबो अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय मनजिता ओमफ्राय मेरे सनमा मा होनगो आप कैसे हो बोला जी मैं ठीक हूँ आप कैसे हो आप भी बताओ ओमफ्राय जा एम एना अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय रजिया सब संबायमोन नन होनदों आरोना संबायमोन नन होनदों ना अनिरामा हाय मनजिता बोला ओमफ्राय जा मनजिताया नोंखौनो सोंदोंमोन आब' होनदों आरोना ओमफ्राय जा नन बिटिसिया मा ओंख्रि संखो रजे होनदों आरोना जेरिमियाया नोंहा गन्थङा आदसा नोंहा गन्थङा चाइनिस बेमारफोर दं नामा होनना सोंदों होनदों चाइनिस बेमार गैया आंनाव मा बुंदेरलाबायोब्रा नोंसोरलाय खारा फाराब्ला ओमफ्राय जा मनजिताया मा होनखो लाइक खालामबाय आब' होनबाय थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय एमएना मा होनखो अन होनदों आरोना थेंक इउ अन थानायनि थाखाय मनजिता गैया हाय अनिराम होनबाय आरोना
हाय अनिराम बोला ओमफ्राय जा जेरिमियाया हा हा दाउले आगै होनदो आरोना मा बुंलाबायोलै जेरिमिया आदायाबो अनिरामा मा गै हेलो मनजिथा हाउ आर इउ बोला ओमफ्राय जा नन बिटिएस जेरिमिया हा हा मिनिदो ओमफ्राय जा सर सौरूप ना आपका बंगाली आता है क्या बोला आपको बंगाली आता है क्या बोला जी मुझे बंगाली नहीं आता मतलब नहीं आती हिंदी आती है थोड़ा थोड़ा थैंक यू वेरी मच लेकिन मेरी एलबीएस में आने के लिए जा ओमफ्राय मा बिमन्ट ना हाय बोला हाय जारुजिया मानगोन नन ओंख्रिया थास' बयलारसो लाइ भाजा होनदों आरोना ओमफ्राय जा हाजोआ मा होनखो हाय बाजै मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंखामखौनो जाथ'वाखै दा मोनानिखौ आरो ओमफ्राय जा जिरिमियाया रजे दाउलेब नोङो आंखौ दानै फैदों न' होनदों आरोना ओमफ्राय जा बिमन ना कहाँ से हो बोला जे मैं आसाम से हूँ ओमफ्राय जा रजिया गिख' जेरिमिया होननानै मिनिबाय जा एमुसारि सफैनो हादों थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि गोसोनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जा मा जिद जाद चाइनिस बेमार थालाबायनो ने गैया गारा होननानै सोंदों आरोना आंनाव चाइनिस बेमार गैयालै मा बुंलाबायोब्रा नोंसोरलाय ओमफ्राय जा अनिरामा रजे अच्छा खालामबायनो जेरिमियाया रजे दिबनाव हरमारला होनबा होनदों आरोना रजे दिबनाव होनदों आरोना हरमारला होनबाय जा अनिरामा रजे नोंजों फंसे बाथ्रा दंमोन होनदों आरोना आदसा ओमफ्राय जा नन बिटिसिया माखो रजे गोथावथार माथो आयै होनदों आरोना आयै नामा ओमफ्राय जा एस आर के लाइक डन होनबा थैंक यू वेरी मच अच्छा शाहरुख खान टीचर बोसे थैंक यू लाइक देने के लिए मेरे लिस्ट में आने के लिए एस आर के जा रजा मान के जेरिमिया गिखर उनाव दे हा हा होनदे दानबीरा हेलो गुड इवनिंग बोला हेलो गुड इवनिंग थैंक यू मेरे लिस्ट में आने के लिए और रोजिया जा अनिराम मा खोथा हाय होनदों आरोना उमेश जा आसाम से हो बोला जी हाँ आसाम से हूँ मैं जा रोजिया नन होनदों आरोना ओमफ्राय जा ब्रोकेन हेलो गुड इवनिंग भाभी जी बोला गुड इवनिंग देवर जी कैसे हो आप ब्रोकेन थैंक यू मेरे लिस्ट में आने के लिए जा जेरिमिया मा होनगो आङो जेराव थांगोन बेयावसो खिथु रजे था होनदों आरोना ओमफ्राय जा अनिरामा मा होनखो इम्परटेन्ट खोथा दं रजे नोंजों होनदों आरोना ओमफ्राय जा एमुसाहारिया आङो गैयासो होनदों सिस्टारनो आं नों लिरनायखौ बुजिखादों मा होनो एमुसाहारि ब्रादार नों गैया होननायखौ आं बुजिखादों ओमफ्राय बै इसोरखौ होनहरदों आङो ओइदो जेरै आदाखौ जों ननखौ जों ओमफ्राय जा सानसुमाया मा होनदों जा हेलौ आब' होनदों ना हेलौ आगै सानसुमा ओमफ्राय जा ब्रकेना मा होनदों बबे भाभी आप कहाँ से है बोला जी मैं आसाम से हूँ देवर जी ओमफ्राय जा मनजिथाया मा होनगो आई एम ग्रेट अनिराम बोला ग्रेट अनिराम जा जेरिमिया मा होनगो मिसा खोथा दा बुंलै होनदों आरोना ओमफ्राय जा मनजिथाया मा होनगो फ्रेन्ड आंखौ जयेन खालाम होनदों आरोना ओमफ्राय जा रजिया मा होनगो आयु मा इम्परटेन्ट खोथा अनिराम होनदों आरोना जा अनिरामा नोंगौ बहानि मनजिथा होनदों आरोना उमेशा मा होनगो आपका लैंग्वेज बोला लैंग्वेज बोडो है मेरा अभी मैं बोडो में बात कर रही हूँ ओमफ्राय जा जेरिमियाया मा होनखो
नोंनि मिनिनायानो मिसानि सिन खासो होनदों आरोना मिसानि सिन खासो होनदों ओमफ्राय जोंहा नन बिटिसिया मा होनखो रजे मासबाट बाजाराव फै दै मंगलबाराव होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अनिरा मा होनो गिनो नाङा रजे सना होनदों ओमफ्राय जोंहा ब्रकेन नाम क्या बोला क्या लैंग्वेज है चाइना है क्या पाबी जी बोला चाइना लैंग्वेज नहीं है बोडो लैंग्वेज है मतलब बोडो जेरिमिया मा होनगोन बिगुमैखौ नागिरबाय थायो होनदों आरोना दा मनजिताया मा होनदों हाउ एबाउट इउ अनिराम बोला जा रजिया अके नन होनदों आरो जा सागोरा मा होनखो हाय बिके होनदों हाय सागोर ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो मैं अच्छा है भाभी जी आप कैसे है बोला ब्रोकेन ने जी मैं भी अच्छा आप अच्छा है मैं भी ठीक हूँ ब्रोकेन ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो दं नोंखौ लोगो मोनफिनबाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सागोरा नन बिटिसि ब्र होनदों आरो ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो लाइक डान मेरा मेरे प्यारी भाभी जी बोला अच्छा थैंक यू जी लाइक करने के लिए चैनल में अगर नया है तो ज्वाइन भी हो जाओ ब्रोकेन ओमफ्राय उमेशा मा होनखो बर' लेंगुवेज थिक है बोला हाँ जी बर' लेंगुवेज ओमफ्राय जोंहा रजे मा होनखो अके गैया दे अनिराम होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मनजिताया मा होनखो अन होनबाय थेंक इउ अन थानायनि थाखाय सागोरा ब्रकेन हार्ट ब्र बोला हियार्ट ब्र बोला ओमफ्राय जोंहा रजिया सागोर मा खबर होनदों जेरिमियाया एडमि चाइना हो बोला एडमि चाइना हो बोला अच्छा चाइना जैसे लग रहा है क्या जेरिमियाया अच्छा जेरिमिया सोलिदों अच्छा सागोरा मा गोसा दं मोजां होनदों आरोना निकुन्जाया बर'आ मा होनखो मा खालामदों समायना बाजै होनदों आरोना अच्छा रायलायदोंनो एसे मा होनो निकुजा ओमफ्राय जोंहा आमैल' होनो क्या बोला फरायनायल' जाया आब' आच्छा रिप्लाइबो होनांगौ होनदों आरोना आच्छा होनो रोंनायखौ होबाय आगै रोङिखौ सिरि थाबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो मनिषाया मा होनखो हेलौ आब' होनदों आरोना हेलौ आगै मा ओमफ्राय जोंहा जेरिमिया मा होनखो शादी कर लिया क्या लिया है बोला अरे मुझे पूछा क्या जेरिमिया हाँ जी कर लिया रे भैया ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो गोबाव जाबाय नोंनाव फैयैया खामानि दंमोन होनदों सागोरा गोबाव जाबाय नामा खामानि बिजिमोन नामा सागोर थांखो हान्देल बेसे खामानि दं जेबो नङा दे सागोर खामानि थानायाव फैनो सोलाबिया ओमफ्राय जोंहा सागोरा मा लाइक दान दे होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय सागोर लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा रजिया अके सागोर मोजांनो जानांगौ दे होनदों ना ओमफ्राय जोंहा रजिया जेरिमिया हा मिनिबावबाय रजे जेरै सागोरा जोंहा मा होनखो रजे आगैया एलबिबो होआ होनदों आरोना रजे आगैया एलबि होआ ओमफ्राय जोंहा ब्रोकेन ने किया ओके भाभी जी लेकिन हमको एक लड़की देख के देना पड़ेगा ठीक है बोला अच्छा जी लड़की चाहिए आपको अगर लड़की मिलेगा तो दे दूंगी ब्रोकेन ओमफ्राय जोंहा उमेशा मा होनखो जा एसामिस आता है बोला एसामिस नहीं आता है मतलब जो लैंग्वेज है ना इसको नहीं पहचानती है एसामिस ओमफ्राय जोंहा निकुन्जाया मा होनखो
माहानिलै बाजै नों होनदों ना आङो मा होनो आसामनि निकुन्जा ओमफ्राय जा रजे मा होनगोन आङो एलबि होआ सागोर होनदों जा ब्रकेना मा होनगोन हेलौ सागोर ब्र बोला ओमफ्राय जा जेरिमिया होनगोन बड' गेम सादि हुआ था बड' बड' गाम क्या लिखा रे गाम शादी बड' गेम गाम गामी गाँव शादी हुआ था मैडम जी ने बोला अच्छा जेरिमिया जेरिमियाबो हिन्दीसो लिरबावबाय जेरिमिया आदायाबो जारला दे ओमफ्राय जा मनजिताया मा होनगोन आब' ना मा ना नेम होनदों ना मनजिता गैया आंनिया मा होनो बिश्वकबि बुङो आगै ओमफ्राय जा आनमल बर'आ मेसेज कार्ड सागोरा जा बिके लिरबाय आरोना बिके ओमफ्राय जा जेरिमिया मा होनखो मोजांखायनो नायना फराय मोजांखौनो नायना फराया कमेन्टखौ होनदों आदसा नंगौ नामा आदा जेरिमिया ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो भाभी जी आप हमको पसंद है क्या बोला अच्छा आपको मैं पसंद हूँ मैं आपको मतलब पूछ रहा है आपको पसंद है कि नहीं है सागोरा मा होनखो माथो गावदां दङ माथो गावदां दां जासिनलायखो होनदों आरोना आदसा गावदां दां जासिनलायखो आंखौ खानाय खायखो देलायनाय बायदि नुबाय खोमालै आंखौ खर' लोबदोंमोन बिराद गरममोन आरोना मा होनो कारेन्ट गैयामोन ओरैबायदि गरम एलबिखौ बेखायनो सानावबो होआखै आङो लाइनबो गैया माबो गैया गोलोमनाया इसोर थानोनो हायामोन ओमफ्राय जा आमलनि क्या बोला मा जायगानि आब' होनदों आदसा जायगाया मा होनो बङाइगाव आगै ओमफ्राय जा जेरिमिया मा होनगोन मिनि नों हाजि रजे दावलेब सना होनदों आरोना रजेखौ ओमफ्राय जा सागोरा मा होनखो ब्रकेन हियार होनबोला सागोर ने जेरिमिया हा मिनिबाय ओमफ्राय जा राम किसाना हाय मैम कैसे हो बोला राम किसान मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलो थैंक यू मेरे लिस्ट में आने के लिए राम किसान मजा रोजिया हा जेरिमिया मजा सागोरा मा होनखो जेरिमिया राबा बोला होनबाय आरोना जा आमल अननानै बर'जों बर'खाय साबस्क्राइब खालामबाय आङो बाजै होनदों दे थेंक इउ गोजोननाय थाबाय साब खालामनायनि थाखाय ओमफ्राय जेरिमिया मा होनखो रोंला बे दावलेब उन्दि हा होनदों आरोना उन्दि हा रोंला बे होनबायानो माखौ रोंलाब्रा जेरिमिया ओमफ्राय जा निकुन्जाया मा होनखो मा गामि बाजै होनदों आरोना आदसा गामि मा होनो आङो बङाइगावआव थायो आरो जा ब्रकेना मा होनखो बोलो सागोर ब्र कैसे है बोला ओमफ्राय जा सागोरा लड़की चाहिए ब्रकेन ले लो बहुत है बोला ओमफ्राय उमेशा जा मा होनखो एसामिस बिहु डांस देखा है आपका बोला अच्छा एसामिस थैंक यू डांस करना तो आता है थोड़ा एसामिस लेकिन लैंग्वेज नहीं आती जेरिमिया उमेश ओमफ्राय जा जेरिमियाया सागोर ब्र होनदों आरोना ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो हा सागोर ब्र होनदों मनजिताया जा मा होनखो आब' नाइस नेम होनदों आरोना आदसा आंखौ होनबाय नामा आरो आगै मनजिता थेंक इउ आंखौ होनदोंबा नाइस नेम ओमफ्राय जा जेरिमियाया ब्लु हो अन
दोनखानांगौ जाबाय आरोना ब्लुखौ अन लिंकआव दोनखानांगौ जाबाय आरो जेरेमिया आदसा लिंकआवसो दोनखाबावनांगौ होमबा होबाय दे जेरेमिया ओमफ्राय जोंहा रजेया मिनिबाय ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगो आदसा जल्दी जल्दी कमेन्ट करो भाभी जी हा बोला जा सागरा मा होनगो जारलासो बिके नोंजों होनदों जारलासै बिखे नोंजों मा जालायखोब्रा सागोर ओमफ्राय जोंहा जेरेमियाया मा होनगो सामु होनदों हो बहाबा सना सामु बायदि नुवाखै माथो आंलाय र' माथो थांबाय बियो साम'सो होनदोंमोन होनबा आदसा मिनि ओमफ्राय जोंहा माथो गावबाय आदसा सागोर कमेन्टआव थांगोनलै जेरेमिया अननानै फराय नोंनि बे दाउलेब हन्दि आइया कमेन्टआ मायाव थांखोब्रा एसामिस बिहु आदसा आब' ब्लु होलाय होनबाय आरो जेरेमिया होबाय आदसा जल्दी जल्दी आदसा जारलासै होनदों आरोना सागोरा ओमफ्राय जोंहा जेरेमियाया मा होनखो साम' आदसा ओइ एसो फार्स्टनिया एसो जादों मोनदोंलै एम ए हमनाया जाहैगोन साम' होनदों बहाबा सना नुबाय दा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनगौ अके अके गावदां आङो दुगैनो होनदों अ दे सागोर दे ओमफ्राय जोंहा रजेया जेरेमिया खिख' हा हा मिनिबाय बेबो दा जायाखै खोमालै गिख' जेरेमिया गिख' हा हा मिनिदों आरोना रजेया जा मन्जिथाया मा होनगौ अन होनबाय थेंक इउ जा रजेया सागोर मा खालामदों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जेरेमियाया मिनि मिनि दाउलेब कुरजि नों रजे होनदों ना रजे जा रजेया मा होनगो जे हा हा होनबाय जा जेरेमिया मा होनगो गावहासो गिख'दा हरनो गिग्रा हो होनदो माखौ हरनो गिलायलायखोब्रा ओमफ्राय जोंहा ब्लेक कब्रा फैदों जोंहा थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि बेसेबां नुजाफैनायनि थाखाय फैलायबाय आंहा ब्लेक कब्रा होननानै नै गाबनाय जाबाय नामा ओमफ्राय जोंहा रजेया आंथ' गिखन नङाहाय जे हा हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हेल' एभ्रिवान हेल' थेंक यू वेरी मच मेरे दुश्मनी आने के लिए हेलो एवरीवन हेलो दीदी कैसे हो बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो ओमफ्राय एम जि बिया जामानगो हेलो आब' माथो ओंख्रि जाखो होनदों मा होनो ओंखामखौनो संथ'वाखै आगै एम जि बि ओमफ्राय जोंहा नै सोरनिबा कमेन्ट माबाबाय नामा बेयावनो ब्रकेन ना मा होनोमोन बहुत खूबसूरत है बोडो लैंग्वेज लोग है ना भाभी जी बोला हाँ जी बोडो लैंग्वेज खूबसूरत है थैंक यू वेरी मच आपको इतना पसंद आने के लिए बोडो लैंग्वेज का ओमफ्राय उमेशा मान गया आपका घर कहाँ है बोला अच्छा मेरा घर बङाइगाव उमेश सागोरा मा होनदों जोंहा बाजैया खाम सङा नामा दहायनिफ्रायनो लाइफआव थानाय नुदां होनदों आदसा संकरसो ना संकर आदसा आङो दासो फैदों लाइफआव बावाखैनो 6:30 बारबायमोन संकर ओंखामखौ दानो संथ'वा टाइमानो जायाखै जेबोआनो थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि गोसोआव फैनायनि थाखाय संकर लाइटखौ आङो होआखैनोमोन ना 6:30 बारबायमोन आरो ओमफ्राय जाब्लेक खब्राय मानखो ब्लु हो मेम बोला
ओमफ्राय जा सनजितआ लाइक दानदों थेंक इउ ओमफ्राय जा सनजितआ रजे मा खालामदों होनदों आरो ना सनजितआ थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनो गुसुं नुजाहोनायनि थाखाय ओमफ्राय जा जेरिमियाया मानोथो हरा होमबालाय हो होनदों आरो ना ओमफ्राय जा रजेया ओरैनोसो दं सनजित नोंहालाय होनदों ओरैनोसै दं होनदों आरो ना नोंहालाय होनदों जेरिमिया जोंहा बुद्धि देखायबाय नामालै आङो बिख' नङाब्रा होननानै बुद्धि देखायबाय जों सनजितआ रजे लों जिराय लोंनो रजे लोंनो जिरायदों होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा लोंनो जिरायदों होनो ओमफ्राय जोंहा सना मा गुड इवनिंग सिस्टर होनबाय आरो ना गुड इवनिंग ब्रादार सन थैंक यू मेरे लुस्मी आने के लिए सनय ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनगोन थाथ'दो रजे होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा रजेया जे र' दे उनाव हा होनदों जोंहा जेरिमिया मा होनगोन सनजित र' होनदों जोंहा रजेया अ नंगौ नामा सनजित होनदों आरो ना जोंहा ब्रकेना मा होनगोन बड' लेंगुवेज नहीं रे पागली क्या बोला रे लड़की बोला है हम हा बोला अच्छा लड़की को बोला मुझे लगा बोडो लैंग्वेज सुंदर है आपने बोला लड़की सुंदर है अच्छा जी जागोन र' ओमफ्राय जोंहा उमेशआ मा होनगोन मेरा कर बिसागर शिवसागर लगवा बोला अच्छा आप शिवसागर से है थैंक यू वेरी मच शिवसागर से मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जोंहा रजिया मा होनगोन थांनोसैबो नामा सनजित होनदों सनजितआ जेरिमिया आदा मा खालामदों होनदों आरो ना सनजितआ रजे होनदों ब्लेक कब्राया जोंहा ब्लु हो मेम होनदों आरो ना आइया होदोंमोन आङो ना आच्छा जाबाय ब्लु हो मेम होनदोंमोन ओमफ्राय जोंहा हारिया मा होनदों फ्रम नाउ बोला फ्रम नाउ हारि ने फ्रम आसाम है हारि मेरा ओमफ्राय जोंहा सोनय मुझे भी फॉलो कर दीजिए सिस्टर प्लीज बोला ओके जी मैं आपको फॉलो करूंगी ब्रदर सब करके मैसेज करके जाइएगा मेरी वीडियो में ओमफ्राय जों सनजितआ हाय होनदों आरो ना ओमफ्राय जों जेरिमिया मा होनगोन नै आंहा एखे जायगानि मार सनजित ब्र फैलायबाय रजे नुदों हो होननानै बडि देखायदो आरो दा जा प्रमदा बिके बाजै लाइक दानदों ना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय प्रमद आगै जा सनजितआ जेरिमिया आदा होनदों जेरिमियाया दं सनजित होनदों ओमफ्राय जा रजेया आयु जे हा मिनिबाय ब्लेक कब्राया जोंहा दे लोगो जादो आंजों सनाफोर सोरबाफोर होनदों आरो ना ब्लेक कब्राया ओमफ्राय जोंहा रजेया सनजित मा खबर होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा सनजितआ जेरिमिया आदा अदालगुरिनि अनलायनाया एसे बारा जानांगौ जोंहा हा मिनिदों आरो ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन हा पाबिजि हम कौन है बोलो तो बोला पता नहीं आप कौन है हाँ भाभी जी हम कौन है बोलो तो बोला पता नहीं जी ब्रोकेन आप कौन है बता दीजिए आप कौन है सनजितआ मोजां मोनगोन रजे खबर सुपार डुपार होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा थिंग्लां
sister good evening बोला good evening brother good evening sister ना sister या brothers रोजा रोजा अ नंगौ नामा सनजित होनदों आरो ना ब्रकेना आतसा भाबिजि आतसा समझ में आया रे थोड़ा थोड़ा ब्रोकन अच्छा भाभी जी नाइट को खाना रेडी हो गया क्या बोला रात का खाना रेडी नहीं हुआ रे अभी भी ब्रोकन समझ में आ गया अच्छा लिखा ना संजीत संजीता रोजे गाव गाव गावखौ गाबखन खानदुरि गाबखन गाबख खानद्रि होनदों ना रजे गाबख खानदुरि होनदों ना ओमफ्राय जा सनय where are you from Assam है Indian Assam ओमफ्राय जा सनजिदा मानखो सनय हेलो बोला ओमफ्राय जा प्रमदा मा ओंख्रि बाजैदों ओंख्रिखौ संथ'वाखै आगै ओमफ्राय जा थपसि हेलो होनदों ना हेलो थपसि ओमफ्राय जा रजिया आयु माला नुखो सनजित आङो गाबनायखौ हा मिनिदों जा सनय वाइटि मा I am from मेघालया बोला अच्छा आप मेघालया से है थैंक यू जी मेघालय से मुझे सपोर्ट करने के लिए और जब ब्रोकन मान गया अच्छा भाभी जी मैं जा रहा है ठीक है बोला अच्छा इतना जल्दी ब्रोकन ओके कहाँ जाना है आपको ओमफ्राय जा जेरेमिया या रोजे हाय रोजे सामु ओमफ्राय जा सनजिदा मान गया रोजे सिमाङाव नुदों दिनहै होनदों आरो ना ओमफ्राय जा जेरेमिया मान गया ओंलै सनजित होनदों ओमफ्राय जा रिजु मुसाहारिया नोङो थगायोसो खामनाय होनदों आरो नों दंखायसो खामनाय होनदों खामनाय ओमफ्राय जा सनजिदा जिरि आदा होनदों जा रजिया जेरेमिया गिख' र' नों होननानै मिनिबाय ओमफ्राय जा रजिया आयु नंगौ नामा सनजित होनदों आरो ना ओमफ्राय सनजिदा रजे होनदों आंना बेयाव कमेन्ट खालामलायबाय सनय ना संजीत ब्रदर मुझे भी सब्सक्राइब करो प्लीज बोला संजीत ब्रदर मुझे भी सब्सक्राइब करो बोला सनय इने और जा दाउखुमैया लाइक दानलै बाजै सना होनदों आदसा थेंक इउ दाउखुमै लाइक होनायनि थाखाय आंनि लिरसुनाव होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा जेरेमियाया ना जाखो साम' दाउलेब जर'जे होनदों आरो ना जाखो मा जाखो साम' ना जाखो साम' दाउलेब रजे होनबाय जा सनजिदा दे थाथ'दो आङो अन जाना थाथ'बाय होनदों ना ओमफ्राय जा ब्रकेना मा होनदों अच्छा आज अकेले क्या ना आप हमको नहीं बुलाएगा रो रहा है आज अकेले आया ना आप हमको नहीं बुलाएगा बोला अच्छा ब्रोकन जी क्यों रो रहा है ओमफ्राय जोंहा ददिमसि हाय बोला हाय थैंक यू मेरी लिस्ट में आने के लिए ददिमसि ओमफ्राय जा दाउखुमैया मा होनखो दिनैसो एलबि होदों माथो बाजै होनदों आङो दाख्लै साननै होआखैमोन ओमफ्राय नै मैयाबो दाख्लै साननै होआखै आरो ना आङो ओमफ्राय मैया होदोंमोन खोमा आं फुङाव दसे सानसुसोआव ओमफ्राय दिनैबो होनाय जायासै ओमफ्राय दासो होबाय आङो जा गरम कारेन्टबो गैयामोन ना
ओमफ्राय फुङावबो सोलाबासो खामानि माबा माबि मावलाबायनानै ओमफ्राय जेरिमिया रजे दुगि साम' होनदो आरोना रजे हा जे हा हा मिनिबाय रजेया मोजां सोनाया मानगो अपी अपी मेघालया को जानते हैं सिस्टर बोला मेघालया को हम कभी गया नहीं है लेकिन जान मालूम है मुझे भी मेघालया को ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन टाइम पास लड़की देखने के लिए टाउन में बोला अच्छा ब्रोकेन टाइम पास लड़की देख रहा है क्या अभी टाउन में ओमफ्राय जोंहा रजाया मा होनगोन दाउथुमै हाय होनदो आरोना अच्छा हाय बोला हाय थैंक यू मेरे बिस्म आने के लिए ओमफ्राय जोंहा जेरिमियाया मा होनगोन सनजित ब्र नाम्बारखौ हरदै मालाबा होनदों आरोना सनजित ब्र नाम्बारखौ हरदे मालाबा होनदों जेरिमियाया जा इंस्टाग्राम बोला इंस्टाग्राम और क्या बोला तमिल बोला नमस्कार तमिल इंस्टाग्राम और तमिल और जेरिमिया जा मा होनगोन थं कमेन्ट कमेन्ट फरायबाय नालेब लावगिया होनदो आदसा होमबालाय माबोरैथो फरायनांगौब्रा जेरिमिया थं सैमानि गन्थं सोरबा साला सालि थिफिदों पप मोनामदों दंमोनलै मोनसे बिदि गोदो गेलेनाय उन्दैयाव गेलेनाय जेरिमिया नों थं होननानैसो गोसोखांबाय थं ओमफ्राय जों आप कैसा बोला ना आप कैसे आप मैं समझ में नहीं आ रहा मतलब आप कैसा ना आप कैसा मुझे पूछ रहा है क्या ओमफ्राय जोंहा रजिया हा मिनिबाय जोंहा जेरिमाया थाब दाउखेब मा होनो खेब दाउखेब लावगि होनदो जेरिमिया आदाया जोंहा ओमफ्राय दाउखुमैया जोंहा मा होनगो हाय रजे होनदो जोंहा दाउखुमैया ओमफ्राय जोंहा जेरिमिया मा होनगो थांनोसै लांदों थांनोसैखायनो आरोना नोङो थांसैलाय ओमफ्राय जोंहा रजे थाथ'दो दे आब' सना बाय होनदो आरोना थाथ'दो दे आगै दे आंखौ होनदोंना दे रजे आगै ओमफ्राय जोंहा रजेया अल सनाफोर बाय बोला रजेया नागा गमा जोंहा मा होनगोन दान होनबाय आरोना दाउखुमैया जोंहा बयलार बेदर एवदोंलै बाजै आं होनदों बाव माजों संगोन मा होनो बयलारखौ माजों जागोन दाउखुमै सिंगेला गैया आदसा बाजै आवब्ला नुजाफैबाय आरो ना हा मिनिदो आदसा बैयो नोंमोन नामा सिंगेलागै खावब्ला नुजाफैबाय दासो ओमफ्राय जोंहा मेरा आईडी माय इंस्टाग्राम बोला अच्छा मेरा आईडी पल्स की 1858 माय इंस्टाग्राम अच्छा ये आपका नाम होगा ना Baca Zerimaya number naya Zerimaya number naya namaskar siapa kita
number manken जा माबाया जेरिमाया नाम्बार नाङा नमस्कार जाबाय दा होनदो आरोना नाम्बार नाया नाम्बार नाया आं बुजियासैलै जेरिमाया नमस्कार जाबाय दा ओमफ्राय जा सिंगेला माखौ लाइक दान दे बिमा होनबाय अके थेंक इउ सिंगेलागै ओमफ्राय जा रिंखाङा हाय आब' होनदों हाय आगै रिंखां ओमफ्राय जा एयारा नुजाफैदों मा ओंख्रि होनदों आरोना ओंख्रै ओंखाम संथ'वाखै एयार दा एयारा मा सरि एयारा मा होनखो दासै फैबाय आं होनदों दे जेबो नङा एयारा मा होनदों होदों बाजै दुगेमारि नोङो बिराद खा ओरैसो होना जेरिमाया र' दे फैगोन होनदों आरोना आदसा अबाव थांनोलै ओमफ्राय जेरिमाया लाइक दान नालाय होनबा आयु दासो लाइकआ जेरिमियानिया दे थेंक इउ गोजोननाय थाबाय जेरिमिया सिंगेला जा मा होनखो आगैया सोरबा मा बै बेलाय नामा गैया मा गैया फाग्लिलाय होननानै नायदो सोरब्रा मा बै बेलाय नेम गैया मा गैया फाग्लिलाय होनदों मा नामलाय ब्रकेना सोरमोनब्रा नोंसोरमोन नामाब्रा सिंगेलागै ओमफ्राय जा एयारा मा होनखो दुगियानो लाजाखाया बे सासे मानसिया ओरैसो आरो एयाराबा दुगि नुथारो नामाब्रा आंखौ एयार ओमफ्राय जा देसि बय बाजै समायना मा बायदि होनदो समायना मा बायदि होनदो आरोना थेंक इउ आंनि दस्रा फैनायनि थाखाय देसि गोजोननाय थाबाय माबायदि माया माबायदि जाखो आगै बिनाव सना माबायदि होनदों आरो दा ओमफ्राय जोंहा मानो दानखो जेबो नङामोन ना ओमफ्राय जोंहा सात फ्रम बोला सात अच्छा फ्रम जी मैं आसाम से हूँ थैंक यू मेरे लिस्ट में आने के लिए ओमफ्राय ये जोंहा रे नमस्कार लिखा रे नमस्कार थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए नाम यार जामानखौ दिनैनिफ्राय फैखाला आं ओरैसो आरो आइयो जालायबाय बेना यारना यारा मा होनखो यारा जाहैदि नायबाय आरो ना योर फ्रम बोला फ्रम आसाम है मेरा ओमफ्राय जा एयारा थादो जाबाय आदसा थांसै आरोना दे एयार जा सिंगेला गैया नङालै मा सोरबा ब्रकेन हियार मानसिया आं होनदों आरोना मिन्थिया आं जाबाय माथो आदसा लिरदोंब्रा बैबो आगै ओमफ्राय जोंहा केरासिन नामानो नामालै र' केरासिन डब्बा कैन यू स्पीक इंग्लिश बोला केरासिन लाइक अच्छा कैन यू स्पीक इंग्लिश अच्छा मुझे इंग्लिश नहीं आती थैंक यू लेकिन मेरे लिस्ट में आने के लिए केरासिन डब्बा दे टू फेस कैनिंग punishment one
अरे इंग्लिश नहीं आती रे भाई, कौन है? थैंक यू लेकिन मुझे सपोर्ट करने के लिए। जाकिरा से तब्बा तब्बा लाइक ए टीचर बोला, लाइक। अच्छा थैंक यू वेरी मच लाइक करने के लिए। केरासिन नाव बोला, नाव ओमफ्राय do the now selection now। ओमफ्राय जोंहा योर गुड गर्ल बोला। अच्छा थैंक यू जी दिल से। योर गुड गर्ल बोला, थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए। ओमफ्राय जोंहा सिंगल लगे हा हा आङो हिन्दी रोङा ना बाजै। आदसा हिन्दीखौ जेरै जि मोजां लिरदों रोङा जाबावबाय। ओमफ्राय जोंहा केरासिन दाब्बा सोरनि सोरनिखौ बेलाय will send your more money। सोरखौ नायगिरनांगौ आरो नायगिरनायसै। जोंहा आं हिन्दी रोङा ना होनबायना केरासिन दाब्बा। ओमफ्राय जोंहा how is children बोला, how is children। अच्छा अरे क्या बोलते हैं भैया जी, इंग्लिश नहीं आती रे भैया। जखीरा से मन दू अरे do face student now, today student now, students। कैमरा also we will support you all बोला। अच्छा खालामनोसै। जा अरखिया मानखो मा खबर नानि सना लाय, नानि सनायालाय दान हरबाय आं होनदों। मा खबर नानि सना दान लाइक दान हरबाय आं बाय। थेंक इउ अरखि, गोजोननाय थाबाय आंनि बिसनाव फैनायनि थाखाय, लाइक खालामनायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा फल' करो बोला। अच्छा ओके जी आपको फॉलो करूंगी। और सिंगल वो आ गया सर ब्रोकेन हियार बेबा आं सिनायालै बाजै हा हा बिदि आरोना। अच्छा ओके बाय बोला। अच्छा ओके बाय थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए बाय। ओमफ्राय जोंहा सन्जिदा अन लिरदों, अन दं बिजु आं अन दं होनबाय सन्जिदा। जा बिजया हाय होनदोंना, हाय बिजय। ओमफ्राय जोंहा सन्जिद अन, बिजया हेल' होनदों अफिसियेल हाय होनदोंना अफिसियेल। उनुस हेल' बोला हेल'। हेलो पाबी जी बोला, हेलो देवर जी ऑफिशियल। कैसे हो राकेश राकेश। थैंक यू मेरे लिस्ट में आने के लिए राकेश। और एसामिस लिखत सिनी ना पारे राकेश। ये मा खबर क्या सिंगल लगे मन आच्छा दे होनबा ना बाजै आं ओंखाम संनि दे थाथ' नोंहा होनदो। आच्छा दे दे सिंगल लागै राकेश जोंहा। Ano luwag mo? Ano luwag ka?
hello लोगोफोर जा अरथिया मा होनगोन ना माथो ओंख्रि संगोन नानि सना फिथर होनदों आरोना ओंख्रिया जा मा संनाय जादोंथाय दालियानो बांसिन जायो आरोना जोंना माने गथ'फोरनि थाखायनो all by dear बोला all by dear मा जाखो मा जाखो nẹp nhằng các bạn đây là như nào đây bây giờ rồi raket even là बाबा filter को ना ये लिखो raket SMS आरो बाव थांदों बिक्रमा जा मानखो खोन्था हरले खनसे होनदों खोन्था हरले खनसे होनदों आरोना माखौ बिक्रम आं बुजियासै खोन्था हरले खनसे होनदों आरोना सोरनाव लायलायखो नोङो माबाया सोरनाव लायलायखो सोरनाव लायनाय आच्छा मा होनो बिक्रम आं खोन्था हरलाय खनसे होनदों आं बुजियासै बिक्रम बर' ओमफ्राय जा अरखिया मा होनगोन माथो नोंनि बोखारखो सना माइनाव माथो आंनि आइया बोखाराखैमोन आङो बोरै बोखारजाखो मा होनो होखानाय नङामोनदां ना होनायसोमोनथाय हरखि ओमफ्राय जा इसानस'आ नै ओंथि थांबायसो नंदोंमोन होनदों आरोना आच्छा थाङाखै दसे थाबावदों आरोना आच्छा राकेश दंबावोमोनहाय दख'ना जोब्बाय होनबा थेंक इउ बाय बर' लेखा ना थेंक इउ बाय बर' ओमफ्राय जा अरखिया मा होनखो होखानायसोमोन सना होनदों होखानायसोमोन आरोना आं होआखै खोमा सानदोंमोन ओमफ्राय जास्ट अनन्त आगैया नाइस आब' होनदों आरोना थेंक इउ आगै
मा ओमफ्राय मा ओंख्रि जाखो बेखौ होनदों मैंने ना इवनिंग में इससे पानी पिया था ना एक गिलास खाया पता नहीं उधर होगा खायाखै रुमे मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै आगै सङाखैनो अरे खायाखै रुमे जा खायाखै रुमे होगा ओमफ्राय जोंहा दैथुना नाइस बाजै होनदों आरोना थेंक इउ आंनि बिसिनाव फैनायनि थाखाय नाइस बाजै होनबाय थेंक इउ बिबोनां सना थेंक इउ ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनो दाबो जायाखै नामा बाजै होनदों ओहो सङाखैनो संथ'वाखैनो नोंनि लोगोखौ नुदोंमोन बाबा उधर दिया था रुको बाद में देती हूँ दे ओमफ्राय र' उधर नहीं नंबर लेना पड़ेगा ना नंबर तो ये ना है ना दो ना मुझे बता दी फोन ही करेगा हर जाबाय ना बाजै होनदों ना दैथुना मानखौ आसामाव अरखिया र' बाबा अरखिया जामा लिरदों आसामाव माबा नंबर क्या है नौकरी मोनला बायब्रा सना होनदों नंबर नहीं है रे इधर से लेना पड़ेगा रुको बोलो ना कैसे बोलूँ ये देखो ये बड़ा नंबर तुम्हारा नंबर किसे बोला और इसका जो तुम्हारा दोस्त है ना उसका ही बोलना लिखना पड़ेगा उधर रो बाबा दैथुना मानखौ हर जाबाय ना बाजै होनदों आं बुजियासैलै ओमफ्राय जिरिमाया जा मानखौ मेथाइ दोंसे खनना हर गोख्रैनो दावलेब होनदों ना आदसा मेथाइ दोंसे खननानै ओमफ्राय जा आइ लाबा मागो आं मेथाइ खननो रोङालै जिरिमिया मालाबा खनगोन आं मालाबा गोदै गोथाव खनगोन आं दै ओमफ्राय जा आइ लाबा मा होनखो अन होनदों आरोना आदसा थेंक इउ ओमफ्राय जा आइ लाबा मा होनखो हा मिनिबाय आरोना आइ लाभ बर' ओमफ्राय जा अरखिया मा होनखो नेक्स्टल' जाबायमोन ना बिमा होनदों फन फैना होदोंमोन फिसालानि लोगो कल खालामदोंमोन आरो ओमफ्राय जोंहा जिरिमाया होनदों नाम्बारखौ माबोरै लागोन नोंलाय लिंहैलाय माबाखौ थांलाय लिंहैलाय नाम्बारखौ माबोरै लानांगौ नै आठथा र' सयथा सातथा आठथा आया लोगोफोर नुदोंमोन आरो ओमफ्राय नाम्बारखौ नै एलबि होदोंना रायज्लायनो बिदोंमोन लोगो माबा गावनि लोगो
खोमा दे दोननोसै र' माबा ग्रोब जाबाथाय दे र' सोरा लेखा फरायलाहाय दिनै एग्जाम जोबनायनि फ्रि थादो दिनै ओमफ्राय हेल' होनबाय ओमफ्राय जोंहा सम बे मोनफैयो हेल' होनदों ओमफ्राय जोंहा समेस्वरा मा होनखो ओंखाम जाबाय नामा आब' आङो हले जाथ'वाखै होनदों आरोना जाथ'वाखै आंबो आगै ओंखाम सङाखैनो जोंहा समेस्वर आगै संबावाखैनो ओमफ्राय जोंहा अरखिया मा होनगो न'आव थांबाय आलाखि जेबो आनलाखि जेबो नांगौ दे बिमा होनथारोना नांगौ न'आव आलाखि जेबो नांगौ दे बिमा दा बारा बुजिलाय लाङासै आङो मा होनो अरखि ओमफ्राय जोंहा खैराथारिया मा होनो जोंहा महानिरा होनदों आरोना आदसा आङो मा होनो आसामनि ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो हाय गुड इभिनिं बाजै I love माने गुड इभिनिं बिरदाव आदसा ओमफ्राय जोंहा खैराथारिया मा जायगा होनदों आरोना आदसा मा होनो बङाइगाव मा जायगानि मोजां गिदिर मानखौ मा बाजै नोङो बारा बर' रोङा नामा होनदों बारा बर' रोङा नामा होनबाय आरोना रोङोब्रा जोंहा बिरदावा मानखो नोङो माहानि बाजै होनदों आदसा बिरदावा माहानि माने आसामनिलै आङो आसामनि ओमफ्राय जोंहा खैराथारिया जामानगोन हेलौ गाइस सोरबाफोर एलबिआव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम हरदो होनदों आरोना जोंहा खैराथारिया हेलौ अल गाइस सोरबाफोर एलबिआव गोदानै फैदोंब्ला सापर्ट खालामनांगौनो जोंहा गोदानै दंब्ला लोगोफोर खैराथारिखौ मोजां बिरदाव होनगो आसाम मा जायगानि होनदो आदसा बङाइगाव ओमफ्राय जोंहा अरखिया मा होनगोन नोङो खरसखौ बिनानावानो लांजोबखागोन बिमा दागोन दे होनदो लांजोबखागोन बिमा दे होनदों आरोना नों खरसखौ बिनानावानो लांजोबखागोन बिमा दे होनदों आरोना आदसा मा खरसब्रा मा होनो अरखि आगै ना नोंनिखौ नोंसोर मा होनो नोंनि खरसखौ ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया अय सना होनदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा खैराथारिया मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंनिया नोंनियालाय माबोरै ओमफ्राय जोंहा बिरदावा न'खराव सोर दङ बाजै होनदों आरोना आदसा फिसाला दं
ओमफ्राय जोंहा समेस्वराव जोंहा आब' गुमैया न'आव थाया नामा होनदों ओहो नोंगुमैया थाया आगै देवथियावसो थायो आरोना केमाव थायो ओमफ्राय खैनाथारिया जामांदेर आंनाबो दङ दे दिनहैनो होनदों आरोना आंनाबो दङ दे दिनहैनो होनबाय मायालै नायो होया मोजां बिरदावा अन मोजां अ मोजां दे होनदोंना मोजां दे मोजां सिरामा मा होनदों हेलौ भाबि हेलौ भाबि जी हाउ आर इउ what do you now are you dinner बोला अच्छा और इंग्लिश हेलो देवर जी हाउ मेथिक हु आर यू डिनर अच्छा खाना नहीं खाया मतलब नहीं खाया अभी नहीं बनाया ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो फिउस सानो फैथारालै आंना माथो होनो फिउ आदसा मानि फिउआ कार्तिक आगै ना एलबिनिया ना भिडिअफोरनिया ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनदों आदाया मा मावो हा बाजै होनदोंना आदसा नोंदाया माबा SSB आव मावो आगै बिरदाव ओमफ्राय जोंहा अरखिया आलासि जालाय नोसो होनदों जाम्बि होनदों आदसा बुजिबाय दे आङो मा होनो अरखि आगै आलासि आलासि जालायनोसै होनदोंमोन आरो होनबा जारला ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया मा होनगोन नोङो रावखौबो नायहरबाय थानांगोन नों रावखौबो नायहरबाय थानांगोन नों सना आंखौल' नाय आदसा रावखौबो नाहरबाय नों आंखौल' नाय होनदों आरोना खांग्रांलांखानोसैमोनहाय मबाइला ओमफ्राय जोंहा जौस्रांआ मेसेज काट कर दिया ओमफ्राय जोंहा बिरदावा अन थेंक इउ कार्तिकआ भिडिअ भिउ होनना निउ आदसा भिडिअ निउ होनदों आरोना ओमफ्राय भिडिअनि भिउआ आंनाबो दिनै नागारदोंमोन आंबो दिनैनिया भिउआनो जायाखै बारा आंनाबो मा होनो नायलायलायानो खोमा मानसिफ्रा आंथ' मानसिफोरखौ नायैसो माबानानै हरो आरोना नायस्लाबनानैखौ दोननानै आरो अखानायै नायो नायनानैसो आङो लाइक हरबावो आङो मानसिफ्रा लाइकबो हरबावा दे कमेन्टल' लिरनानै हरबावो आंना लाइकआसो आगोल ओमफ्रायसो कमेन्ट आरोना ओमफ्राय जोंहा प्रमदआ मा होनो हेलौ बाजै हेलौ बाजै हेलौ बाजै हेलौ बिबोनां प्रमद आगै ओमफ्राय जोंहा जौस्रांआ मा होनखो मा ओंख्रि जानाय बाजै होनदों ओंखामखौनो संथ'वाखै आगै जाथ'वाखैबा आरो ओमफ्राय जोंहा सिरामा होनगोन हेलौ भाबि जि what do your साथी अरे ये भी बर' होगा रे बर' ही होगा ना ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो देवर जी इंग्लिश नहीं आती रे भाई सिराम बर' ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनगोन नोंना बाबुआ बेसेबां बोसोर बाजै होनदों आदसा 6 ओमफ्राय जोंहा अरखिया मा होनखो आंनि बार्थडे फैनोसै आरो अक्ट'बर 6 ओमफ्राय आंनि कमेन्टखौ फरायनाया जायासै दां बिमा आदसा फरायनाया जायासै होमबा ना अरखि जारलासो ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो रावखौबो नायहरबाय थानाङा होनदों आदसा रावखौबो नायहरबाय थानाङा नोंनिखौ नायनोसै होमबा ना
आंनाबो बिदिनो होनदों आरोना आंनाबो बिदिनो आंनाबो फिसौआनो फैयालै ओमफ्राय दिनैनिया बारा फैबाङाखै ओमफ्राय जोंहा बेदर मा होनखो बाजैया मोजांथारलै होनदो आदसा ओमफ्राय जों उमिद देबो बोरमा हाय गुड इभिनिं बिटि बोला हाय गुड इभिनिं उमिद मा खबर ओमफ्राय जों अरखिया मा होनखो सोर एमबि हरलाबाय थाखोलै सोर इमबि ना इमबि हरलाबाय थाखोलै साव सयबो सौ हरलाबाय थाखोलै सोर नै अरखि आगै र' दोननोसै र' एमबि हरलाबाय थाखोलै सयथिबो ना मा होनखोब्रा सौबो सय बुजिमारासै दे अरखि आगै ओमफ्राय जायो आदा मोनखे दे आंबो दं होनदों नोंबो दं आरो नायो दे कार्तिकआ मा होनगोन आंना नायगोनबो लाइकबो होयो कमेन्टबो हरखायो ना आंनिखौबो नायनो नायाखोमा बालनि जोङोलै आं होनदों आरोना नायोब्रा मा होनो कार्तिक आगै दिनै खावसे नायबाय आङो ओमफ्राय सोरनिबा थादों खोमा ना दिनैनिया ओमफ्राय दा टाइम मोनबा दसे नायनोसैलाय फुल नायनायावनो माबायोना ओमफ्राय जोंहा बिरदावा गैया दे बाजै गुड नाइट दे दे अमिता जोंहा खबर गाबनो होनदों ना खबर गाहामनो होनदों आदसा हे खबर अमित अके सिरामा जोंहा बाजै नोंनि आदाया मा मा खामानि मावो होनदों ना बाजै नोंनि आदाया मा खामानि मावो आदसा मा होनो नोंदाया डिपार्टमेन्टआव मा होनो SSB आव आरोना चिरां बर' आगै ओमफ्राय जोंहा बिरदावा आंहा गार्लफ्रेन्ड दंलै होनदों आरोना आदसा गार्लफ्रेन्डबो दं होनबा नोंहा बिरदाव आगै ओमफ्राय जोंहा बिरदावा गुड नाइट होनदों गुड नाइट दे बिरदाव गुड नाइट ओमफ्राय जोंहा अरखिया मा होनगोन ओंखाम ओंख्रि संला नामा बिमा होनदों संगोन र' टाइमानो जायाखै नै जाहांबाय आरो जानायालाय ओमफ्राय जोंहा अरखि संगोन र' ओमफ्राय जोंहा कार्तिकआ र' आङो हिन्दीजोंसो भिडिअ आदसा लाबोनोसै आं होनदों हिन्दीनि आरोना हिन्दीनि भिडिअ लाबोनोसै आरोना मोननै बानायजायोथ' मा होनो हिन्दीनि मोनसे बर'आ बर' थासिगोन हिन्दीया हिन्दीनि मोनसे बानायजागोनथ' कार्तिक आगै बिदिसो बानायलाबायनांगौलै होनबासो भिउ फैयो मा होनो मारैमोन नालाय फार्स्टआवनो वेलकाम होनलाबायनांगौ होनबासो भिउ फैयो मानसिफ्रा नायलाबायो होनबासो एसे सावलुन बावलुन माबालाबायबासो नायोमोन मानसिफ्रा जोंनिया दद्र'खाय नाया खोमा मानसिफ्रा जोंनिखौ माने जासिरा मा होनदों अके होनदों आरोना कार्तिक आगैया सना आंनि होनदों आरोना ओमफ्राय जा कार्तिक आगैया अन होनबाय थेंकिउ अन थानायनि थाखाय आगै जा अमितआ मा सोंगोन नोंखौ बिके होनदों ना मा सोंगोन नोंखौ बिके क्या पूछना है ऐसा लिखा है क्या पूछना है बिके आपको ऐसा लिखा है क्या अमित देववर्मा टाइम कितना हुआ रे अच्छा
6 साराय 6 7टा 8टा 10टानिफ्राय ओमफ्राय जा अमिला मा सोंगोन नों आच्छा सरि कार्तिकआ जामागौ ओइ बिमा ओं सोंहोदो थां संहैदो थां होनदों ना र' संनोसै ओमफ्राय जा सिरामा खोमसि हरनि गोदै सिमां होनबाय आरोना सिराम बर'आ खोमसि हरनि गोदै सिमां आच्छा मा सिमांलै बेलाय खोमसि हरनियालाय सिराम बर'आ आगै खोमसि हरनि गोदै सिमां ए आदा अ होनदों ना थेंक इउ अन दं गुदि होनदों ना अ थेंक इउ गोजोननाय थाबाय अन थानायनि थाखाय खाथिया गैया नों आच्छा नों मार किउट खालै होनदों आरोना आच्छा आगैया जोंहा बिब'खौ बाख्नायबाय आरोना आगै ओमफ्राय जोंहा अरखिया फौजि मावो CSS आङो बे अरखि आगैनिखौ बारा फरायनो रोंलायलाङासैलै ओमफ्राय जा माने फौजि मावो होननानै सोंदों आरोना ओमफ्राय मा डिपार्टमेन्ट होनदों नामा सिबा एकाउन्ट मै एसे बारा फरायनो रोंलायलाङासैलै आगै फौजि मावो होननायखौल' बुजिबाय माबा सरि अरखि ओमफ्राय जोंहा यारा मा होनदों नै अनफ्लायो नोङो दुगि होनदों अनफ्लायो आच्छा अनफ्लाय जाबावबायलै याराबो ओमफ्राय जाबाव मेदा किया सब्जि पकाया आच्छा पास है पकाया पास है बोला भाजा है र' दोननोसै र' बाबा लोगोजों फन रायलायनो दोनदो आरो दोनदो जागासिनो लोगोआ फन बुदों आरो यारा मा होनदों जा क्या सब्जी पकाया बोला उम्मीद ने अभी रुको अभी भी सब्जी नहीं बनाया उम्मीद बता नहीं क्या होगा जा यारा मा होनदों थाम्फै दुद्रुनाय होनदों ना बा आरे थाम्फै दुद्रुनाय ओमफ्राय जा उम्मीदा मा होनखो क्या सब्जी पकाया अच्छा जा ओमफ्राय जे भैया जा हेल' आब' होनदों हेल' आगै ओमफ्राय जा नबरामा जोंहा मा होनखो हाय बाजै गावदां मा ओंख्रि जाखोमोन नों होनदों ना संथ'वाखैनो आगै ओंखामखौनो संथ'वाखै संनोसै ओमफ्राय जा सोराङा मा होनखो खुलुमबाय सोराङा मा होनखो जा खुलुमबाय खुलुमबाय ना बाजै होनबाय खोमालै खुलुमबाय सोरां बाजा खाथि आगैया रिप्लाइ दोना खोनायाखै आं सना रिप्लाइ दोना खोनायाखै आं सना होनदों ना रिप्लाइ मा होनखोलै खाथियालै रिप्लाइ दोना खोनायाखै आं सना होनदों अच्छा उम्मीदा क्या सब्जी पकाया सब्जी बता नहीं क्या होगा उम्मीद देवना और ए रमन के ए होनदों ना और क्या जा बुजि खानाय नङा नों बिमा बुजिखायाखैबा आङो अरखि ओमफ्राय जा कार्तिकआ र' ओमफ्राय जा कार्तिक मा होनगोन सना नोङो आंनिखौल' नाय होनदों आरोना आच्छा जागोन दे नायगोन आङो कार्तिक ओमफ्राय जा ए आरो मा होनखो दे दिनै बायबाय दे बायबाय आंबो दोननोसै र' फन रायलायनो दावराव जागासिनोलै फिसालाया ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनगोन मोखांखौ आच्छा
नायगोन दे आङो नोंनिखौ ओमफ्राय मा होनो कार्तिक आगै ओमफ्राय जाव मिडाकिया सब्जी पकाया अच्छा रे अमित ओमफ्राय जा नबरामा मानखौ बाजै बिनानाव जुलि जाबाय नामा होनदों आदसा जायाखै ओमफ्राय अरखिया आंना फिसालाया दोननो थोनबाय ना बे मा होनदों माबा गावखौनो रायज्लायनो नागिरदों दिस्टार्बथार लोगोजों फरायलायनोनो आरो गावो गाज्रि मोनगोन ना बिसोरबो ना दोननोसै दे दे अमित लाभ इउ बिके बोला अच्छा सेम टू यू अमित देवा वर्मा ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनगोन नोंनावखौ आंनो हरखायालै होनो आगैया आदसा हरखायालै जाबावबाय आरोना आगै हरखायालै हरो आगै हरो गेदेरफोर होनदों आरोना कार्तिक फंबाया जा गेदेरफोर होनबाय आरोना ओमफ्राय गाज्रि मोनगोनलै बिसोरबो जारलालै आं माबासिम मोनो आगै 8:30 ग्रोब जाबासो दोनसै नामा आङो ग्रोब जाथोंसै दे माने नेगासिनो खोमा बोल देना कि मम्मी ने भी दिया था मतलब मोजां नबराम दे जायाखै बाथ' मोजां होनदों आरोना जायाखैबाथ' मोजां होनदों मोजां खाथि आगैया अके बाय बाय बाबुआ दाननो होबायनो होनदों दे बाय बाय खाथि आगै आदसा आं दहाय दैखांफिननायखौ बुजियाखै आदसा मोनाबाय होननानै सोंनाय जादोंमोन खोमा ओमफ्राय जोंहा सना नोंसाव आलासि जानो थांगोन दाना नोंसिनाव आलासि जानो थांगोन होनदों दे मालाबा फैयाखै कार्तिक ओमफ्राय जोंहा अरखिया मा होनदो बाय बाय थाथा दे बिदिबाला दोनदो बिमा रागा जोंबाय नङा रागा जोंबाय आंना फिसालाया होनदों रागा जोंबाय फिसालाया रागा जोंबाय जोङाखैलै ओमफ्राय जोंहा मिसाला अयबो होनदों आरोना अय बोला ओमफ्राय जोंहा जेरिमियाया मोसाना दिन्थि हरलाय खनसे दावलेब होनदों आरोना आदसा मोसाबावनांगौ जोंहा मोसानो रोङालै आङो जेरिमिया जा रामा मा होनदों दे होनबा आंहा उन्दुसै गुड नाइट दे आंना गाबोन डिउटि दं होनदों दे ओमफ्राय जोंहा जेरिमिया मा होनखो थांनोसै आङो लावथि बायदो दे जेरिमिया दे कार्तिकआबो जोंहा थादो सना होनदो दे गासिबो बायबाय लादो दे ओमफ्राय कार्तिक आगैया नों दोनबासो आंबो दोनगोन होनदों आदसा जा जेद फैदोंमोन हाय आब' होनदों हाय आगै ओमफ्राय चित्तरन्जन आब' दासो नुदों होनदों दासो नुदों होनबा आगै दे ओमफ्राय जा अरखिया मा होनखो अन होननाय जादों नामाब्रा अरखि अन ना अरखिनि मोजां कार्तिकआ मोनगोसावना आंखौ नुनायखाय नायबाय थानो आदसा
नुबाथाय नायबाय थानो लुबैयो आं होनदों आरोना खाथिया गैया नंगौ नामा आगै सना बिब'खौनो नायबाय थानो लुबैसै नोङो बिब'खौबो अनदो भिडिअफोरखौ नायनानै होदो एसे आगै खाथि ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंखाम संथ'वाखै आगै मा होनो चित्तरन्जन आगै ओमफ्राय चित्तरन्जन आगैया मा होनखो खबर बोरै दं आब' होनो खबरा आंना मोजाङानो आगै नोंनालाय माबोरै दङ ओमफ्राय जोंहा एजेडआ अके जागोन होनदों आरोना आदसा सरि कार्तिक आगैया अके जागोन होनदों ओमफ्राय जों चित्तरन्जन आगैया बावा अबे होनदों ना बाबुआ अबे होनदों आगैया आदसा बाबुआ दङ आगै दिनै एगजाम बायनायनि लेखाबो फरायनांला होनबाय आरो आङो दिनै जोब्बाय एगजामा कार्तिकआ मा होनदों सना होननानै ओमफ्राय जों अमितआ आज नेट पेक खत्म हो गया बोला आज नेट पेक किसका आपका क्या उम्मीद देवो वर्मा आपने जो 1 रुपया दिया था ना वो नहीं आया ओमफ्राय एजेडआ मा होनगो जोंहा ओमफ्राय एजेडआ मा होनगो आंनि कमेन्ट श' जायाखै होनदों आदसा कमेन्टआ श' जायाखै बिदिबा मा होनो एलबिनिफ्राय ओंखारथ'नानै हाबफिननांगौनोलै एजेड आगै गोदान माने जइन जानांगौ जाहैदों ओंखारथ'नानै मोजां कार्तिकआ मा होनगोन नोङो फर एलबि फैदोलै सना होनदों आरोना आयु हरनि 8 एलबि फैदोलै सना होनदों आयु उन्दुनांगौलै बिदियाव फैनो हाया कार्तिक आगै ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया आइ एम फिन आब' होनदों आरोना फिन होनो थिनबाय नामा आगै एजेडआ मा होनखो ओंखारा आं हाहा मिनिदों आदसा ओंखारा आंबो बारा रोङा ना मानसिफोरनिफ्रायसो आदसा नेट पेकआ गल जाबाय आंना गल जाबाय नामाब्रा अच्छा गोल हो गया गल जाबाय नामाब्रा आगैमोन कार्तिकमोन चित्तरन्जन आगै ओमफ्राय एजेडआ ओंखारा आं होनदों जोंहा गल जालायबाय नामाब्रा होद नेट पेक थाबाबो हरनि एलबि फैदोलै होनबाय आगैया होद मानोब्रा आगै ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया नांथाबाय नोंना आदसा दोननांसिगोन नेटआथ' दङ ओमफ्राय मा जालायखो दा जा अरखिया मा होनखो दे होमबा सनाखौ दोननोसै दे आङो बाय बाय सोबखौ बाय जेबो नङा आब' होनदों जेबो नङा आब' होनबाय दोननोसै दे आङो दे गल जाबायबा बाय एमबि हरथ'लाय होनदों ना बायाबा एमबि हरथ'लाय होनदों एजेडआ आदसा बायाबा एमबि हरथ'लाय एमबिया माबोरै हरजानो आगै बेयावनो एलबि माबागासिनो नै जारलाहाय गल मानो बिदिबा नांथायाखै आब' एजेडआ मा होनगोन नांथायाखै आब' होनदों आरोना आंनि होनदों कार्तिकआ मा होनदों आंनि आदसा नोंनो नामा नाम्बार मा होनो आंनि
कार्तिका मांगारिया नाम्बार आरोना आदसा अन नोंनोसो हरनो थिनखो ना माखोब्रा कार्तिकायै आंबो हरगोन नोंनो होनदों आदसा नोंबो हरगोन होनबा ना हरलायलायनोसै होनबा जोबबाथाय आंनो हर होनदो आरो एमबि होनदो आरोना आदसा कार्तिका एमबि होनदों एजेटआ मा होनदों आब' थाथ' ओंखाम जानो आं होननानै हरबाय थेंकिउ आगै एजेट दे जादो दे आगै ओंखाम जादो दे आंबो दोननोसै कार्तिक आगैया अनो सानो अनो सानो होनदो आरोना मानो हरासै सानसिगोनहाय बे फनखौ ओइ आगैमोन आं दोननोसै दे सनाफोर कार्तिक सोर दङ चित्ररन्जन आगै सोर दं कौन कौन है अभी रखती हूँ मैं दोननोसै दे बेखौ दे बाय बाय दे गासिखौबो दे सबको बाय बाय हरला नों होनदो आरोना आदसा बिमारदोंसो नामाफ्रा बे आगैयालाय नाम्बारानो गैया आगै बोरै हरगोन आं दोननोसै दे सनाफोर आब' दानो दा दोनथ'ना होनदो आरोना माबा दोनथ'आमोन आङो दसे थाबावगौमोन आं ओमफ्राय मा होनो फिसालानि लोगोआ फन बुदों रायलायनो फन बुदोंमोन आरो माबा दसे थाबावनो हागौमोन दे दोननोसै दे बाय बाय दे बाय बाय रागा जोंगोन बिमाया मानो बुआसै सानगोन दे